क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय मंगलाजरा नब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों मिरु इउथ BPF आरो मिरु BSU आरो परबतजरा जिल्ला इउथ आरो BSU हानजा जथायै फैगौ लकसभा इलेक्शननि जाफुंसार जानायखौ लानानै गोख्रों सावरायनाय जादों BPF राजनीतिक हानजाया। बे सावरायनायखौ बेखेवनानै होयो परबतजरा जिल्ला BPFनि गाहाय नेहाथारि दिब्यज्योति राय बिथाङा। बे मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु BSUनि आफादगिरि सोगोमसार बसुमतारी आरो रिनजय बर' मावफुं सोद्रोमाजों लोगोसे दोलो सामलायगिरि लैहोर लैहोर गयारी आरो बिरग्लाय बसुमतारी पाब्लिसिटि नेहाथारि BSU बिथांमोननि नुजाथिनायजों गासै परबतजरा जिल्लानि BPFनि बिबानाव थानायजों लोगोसे सोद्रोमाफोराबो बे मेहेरगोनां सावरायमेलाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि बे परबतजरा ओनसोलावहाय जोंनि BSU बडलेण्ड स्टुडेन्टस इउनियना मोनसे जथुमा लादों। बेनि जाहोनानो जाहैबाय जे जोंनि बडलेण्ड स्टुडेन्टस इउनियना जोंनि बे परबतजरा ओनसोलाव माबायदि खामानि मावलांनांगौ बा जोंनि दायित्वआ मा, जों जे बिबान लाबाय BSU आवहाय बिनि दायित्वआ मा, जों मा बिबान लादों बेखौ लानानै जोंनि ओनसोलफोरावहाय जों माबायदि मावलांनो नांगोन बा जोंनि बडलेण्ड स्टुडेन्टस इउनियन होननाय लोगो लोगो बे नङा कि जोंनि बर' स्टुडेन्टसफोराल' बेयाव थागोन बा अबेबा मोनसे कास्टनि बा अबेबा मोनसे ट्राइबनि स्टुडेन्टस इउनियनाल' बेयाव थागोन बे नङा। बडलेण्ड स्टुडेन्टस इउनियननि ओंथियानो जाहैबाय बेयाव थागोन नेपालियानो जा, बडलेण्ड ओनसोलाव जेसेबांनाखि कास्टफोर दङ, जेसेबांनाखि ट्राइबफोर दङ, बेयाव गासैबो स्टुडेन्टसफ्रा खौसे जानानै जोंनि बडलेण्डखौ डेभेलप खालामलांनायावहाय खामानि मावनायनि थाखाय बे बडलेण्ड स्टुडेन्टस इउनियनखौ दानाय जादों। स' दिनैनि बे परबतजरा जथुमायावहाय जोंनि BSUनि जथुमा लानायनि मेन जाहोनानो जाहैबाय जों BSU आव थानानै जोंनि बडलेण्ड ओनसोलाव जेसेबांनाखि स्टुडेन्टसफोर दं बिसोरनि प्रब्लेम्सखौ मिथिनो नाजानाय आरो बिसोरखौ जेनेबा इयुनाव बा गावनि केरियार दानायाव माबायदि जों हेफाजाब होनो नांगोन बा बिसोरनि प्रब्लेम्सफोरखौ जों माबायदि मिथिनो नांगोन आरो बिसोरनि प्रब्लेम्सनि सल्युशन्सफोरखौ जों माबायदि दिहुननो नांगोन बेखौनो जोङो दिनै सावरायदों। रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायनो सानगोन जे जिहेतु माने जों बयबो मिथिगासिनो जोंनि परिबेसा दा मा रोखोमै सोलिलांगासिनो, दानि रुलिं पार्टिया जोंनि बडलेण्डखौ माबायदि सालायबोगासिनो जों रायजो राजाफ्रा बयबो मेगनजों नुबोगासिनो। खोथा होदों न' डाउट जों मानियो, बिथांमोननि खोथा होनायखौ जोङो रेसपेक्टबो खालामो। बिथांमोना सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थादों जे जेनेबा जोंनि न'खरफ्राव साख्रि होगोन, जोंनि गामि ओनसोलावहाय मोजां डेभेलपमेन्ट लाबोगोन, एन्टारप्रेनियरशिप बेफोरखौ डेभेलप खालामगोन, बेफोरनि खोथाखौ होदों। नाथाय दासिमबो बिथांमोना जेबो मावाखै। स' बेफोर गासैबो दानि रुलिं पार्टिया मा मावदों मा मावाखै बेफोरखौ नोजोर होनानै बिथांमोना दानि फैगौ MP इलेक्शनाव मोजाङै जाहाथे केन्डिडेटखौ सायख'यो, बिनि थाखाय बिथांमोननिसिम आङो गुरै खावलायहरो। लाइमोनफोरखौ आं बेखौनो खावलायगोन जिहेतु माने जेखि संगठनावनो थाया मानो, जेखि पार्टिखौ सापर्ट खालामा मानो, गावनि फरायनाय लिरनायखौ नागारनो नाङा बा सोरजोंबा एना-एनि जालायनो नाङा। मोनसे पार्टिखौ लानानै बा अबेबा मोनसे संगठनखौ लानानै गावजों गाव दुसिलायनो नाङा। नोंनि सासे स्टुडेन्टसनि बा सासे लाइमोननि दायित्वआनो जाहैबाय फरायनांगौ, गावनि केरियारखौ दानांगौ। रुलिं पार्टिया जेखियानो जाया मानो, जायखौखि सापर्ट खालामा मानो, गोसोजों सापर्ट खालाम बा अपेनलि सापर्ट खालाम, बाट गावनि फरायनाय लिरनायखौ नागारथारनो नाङा। क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडी रडजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन। 24/7 इमारजेन्सि सार्भिस, लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, डेन्टेल, यूरोलॉजी, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, OT, ICU, NICU, PICU नि खाबुफोरखौ मोननो हागोन। आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन।
आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101-655-430-8822-688-026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।